फिरि फिरि 12 फिरिनि उनाव जे श्रीमा बा बिदांस्रिनि फिसौ बियो जोंनाव दङ। दा बिथाङानो नौनोगोर सिकनाझार दुवार ओनसोलखौ लानानै मोनसे सुप्रिम कर्टआव क्लेम खालामगोन जे जोंनि हा जोंनि डाइनेस्टिनि हामोन बेखौ मोनफिननो जुनै जोङो सुप्रिम कर्टआव जायनि जुनै केस होनो थांगासिनो दं। खुलुमबाय रायजोफोर, जोङो बयबो फरायनानै मोनबोदोंमोन माने दुवार ओनसोल नौनोगोर सिकनाझारनि सल'खौ। नाथाय जों बेखौ माने सल'बाथा बायदिसो सानोमोन आरोना। नाथाय दिनै सोराङाव बोहैबाय बिजेपि बारा गामिनि दुवार ओनसोल नौनोगोर सिकनाझार कमिटिया माने फोरमायनानै होबाय जे माने बे नौनोगोर सिकनाझारा माने जोंनि बर'निनो हामोन आरोना। बेयाव बर'आनो थायोमोन, बर'नि राजा रानि रायजो गासैबो दंमोन आरो। माने 850 बोसोरनि सिगां बेयाव बर'आ रायजो दंमोन, राजा दंमोन। दा बेनिफ्राय माने ब्रिटिशफोर फैनाय, आहमफोर फैनायनिफ्राय माने 250 बोसोरसोनि सिगांनिफ्रायनो माने बेखौ खोमानानै लादोंमोन। नाथाय दिनै सोराङाव फैबाय जों बे हाखौ माने बर'आ मोनफिननो थाखाय माने गोख्रों खामानि मावबोदों। बेखौ आरो बर'आ मोनफिनथारगोन, बेयो रावनिबो हा नङा दिनैसिमबो। माने बे हाखौ मोनफिननो थाखाय सुप्रिम कर्टआलागै थांनो माने दुवार ओनसोल सिकनाझार नोगोरनि सम्मतिया माने फोरमायबाय आरो। दा जोङो गोबाङानो सानोमोन माने बेखौ माने सल'बाथा बादिसो होननानै, नाथाय बियो सल'बाथा नङा, बियो मोनसे रियेल हिस्ट्रि। दिनै बिनि प्रमान पत्र दङ, बे हाया बर'निनो हा होननानै बेयाव नक्सा तक्सा देखायनाय जादों, प्रमान पत्र दङ। जों बेखौ मोनफिनथारनांगौ आरो जोंनि बर'आ माने पलिटिक्सनि फारसेल' थाङालासिनो बेफोरबायदि खामानियावबो माने सापर्ट होलायनांगौ। माने 52,000 स्कुवेर किल'मिटार माने जोबोर गुवार हा आरोना, जोबोर गुवार एरिया हा बि हाया। बेखौ दा जोङो बर'आ लाफिनथारनांगौ आरो लाफिननो थाखाय बयबो जोंनि बर' हारियानो माने बर' जाथियानो बयबो माने हेफाजाब होनांगौ आरो। माने कर्टआव जि खामानि मावनो थांगोन बेयाव मोनसे मोननैबाबो फंसेबाबो माने सापर्ट होनायनि खोथाखौ बयबो बुंनांगौ आरो। दा नोंथांमोना बे दुवार ओनसोल सिकनाझार कमिटिनि खोथाखौ खोनासंनानै लाग्रोदो, मा बुंखौ, मा फोरमायखौ, मा देखायखौ। दिनै जोङो बे बिजुलिपारा गामियाव कर्डिनेसन कमिटि दुवार ओनसोल नौनोगोर सिकनाझार प्रदेश डिमान्ड कमिटिनिफ्राय जोङो मोनसे सावरायमेल रायजो राजाफोरजों बेहाय जुथुमदों। दा जोङो गुवारैनो सावरायबाय जे जोङो जोंनि गोमानाय हाखौ दुवार ओनसोल नौनोगोर सिकनाझारनि जे हा, जोंहा जे राजा बा रानि जायफोर दङमोन होननानै जारिमिनाव गोदोनिफ्राय जों खोनाबोबाय थानायमोन। दा बियो स्राङाव फैबाय जे जोंनावहाय दिनैनि दिनाव राजाबो दं, रानिबो दं, जोंनि हाबो दं। लोगोसे जोंनि जे बे हाया 200-250 बोसोरनिफ्राय जे मोनसे जोङो खुंथाइनिफ्राय जोङो गोजानाव थानांदोंमोन। दा बेफोरखौ गासैखौ लानानै जोङो फारि फारि बिजिर जोङो सावरायलायबाय आरो बेहायनि रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिबाय, रेसपन्स होदों आरो धन्यबाद होबाय बे गामि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ। बाथ्राया जाहैबाय जोङो जे फैगौ समफ्राव जे जोङो भारत बा महामान्य जे सुप्रिम कर्ट भारतनि, जोङो बेहाय जोंनि गोमानाय हाखौ लानानै जे ट्रिटिफोर दङ, दुवार्स वारनिफ्राय लानानै सिनसुला ट्रिटि, पुनाखा ट्रिटि आरो लोगोसे जोंनावहाय दिनैहाय जारिमिनबो दङ नौनोगोर सिकनाझारनि। दा बेफोरखौ लानानै जोङो स्पस्ट' जे जोंनि गोमानाय हाखौ बा जोंनि अधिकारखौ जोङो निस्सय मोनफिनगोन होननानै जोङो फैगौ समाव सुप्रिम कर्टआव मोनसे केस फाइल खालामनो नागिरदों बा सुप्रिम कर्टनिसिम थांनो नागिरदों। आरो जोङो फोथायनाय दं जे सुप्रिम कर्टआ बे जोंनि गोमानाय हा बा जोंनि जे रायजो बा राजानि जे अधिकार बा बे हालामखौ लानानै जोंनि जे खुंथाइ दंमोन, दा भारत सरकारनि सिङावनो, भारतनि संबिधाननि सिङावनो जेन' जोंनो थाबैनो बे एलेखाखौ लानानै 18 दुवार्स इनक्लुडिं सौदिया फ्रन्टियार ट्रेकसिम, तिस्तानिफ्राय लानानै सौदियासिम बे 18 दुवार्सखौ लाफानानै जे नौनोगोर सिकनाझारनि जे खुंथाइ, बे खुंथाइखौ जोङो भारतनि संबिधाननि सिङावनो मोनसे आलादायै मोनसे न'खर रायजो बा रायजो सेपारेट स्टेट जेन' भारत सरकारा थाबैनो दानानै होयो। बिनि जुनै जोङो हा हुनि खोथाखाय जोङो गासै ट्रिटिफोरखौबो लाजोब्बाय, लानानै जोंनाव दिनैहाय गासिबो जोंनाव डकुमेन्टेसना दंजोबो। लोगोसे
जोङो होनदों नोंथांमोना बे ट्रिटिफोरखौ फरायला बुजिगोन जे बे हाया जेब्लानाखि भारत स्वाधीन जाखांनायनि उनाव 1949 आव इन्स्ट्रुमेन्ट अफ एक्सेसन जेब्ला जायो बे हाखौ मानो आसामा सोनो हादिया बे 18 दुवार्स बा सौदिया फ्रन्टियार ट्रेकसिम बा नोङो कुचबिहार महाराजाबो 28 आगस्ट 1949 मार्जारजों बे 18 दुवार्स आरो नौनोगोर सिखनाझारखौ मानो सोनो हादिया बा नोङो बे हाखौ भुटाना फ्रेन्डशिप ट्रिटिनि नामैसो दिनैनि दिनावहाय बे हाखौहाय भारतजों सोनानै दोननानै दङ दा लोगोसे जों बे स्पष्ट जाबाय जे बे हाया भुटाननिबो नङा सिक्किमनिबो नङा भारतनिबो नङामोन आसामनिबो नङामोन कुचबिहारनिबो नङामोन दा ओंखायनो बे मथा मथि 50,000 स्कुवार किल'मिटार जे बे हालाम बे हालामनि गासै तथ्य आरो जारिमिना दिनै जोंनि सिगाङाव दा बेफोरखौ लानानै जोङो फैगौ समाव सुप्रिम कर्टआव मोनसे पिटिसन हैगोन आरो बिनि जुनैनो गासै रायजो राजाफोरखौ जोंनो दरखार आरो बिसोरनि सहाय सहिदाखौ जोंनो दरखार दा बेफोरखौ लानानै जोङो परिबर्ति टाइमाव गामि गामि ओनसोल ओनसोल टाउन टाउन गोरों गोरा इन्टेलेक्सुवेलफोरजोंबो जोङो सावरायगोन बा गिदिंगासिनो दङ जोङो दा निस्सय जोंनि बर' हारि बा जोंनि जे जाथि हारिनि जे गोलाव समनिफ्राय मोनसे डिमान्ड आलादा न'खर रायजो बा सेपारेट स्टेट बेखौ जोङो स्पष्ट खालामो जों फैगौ समफ्राव जोङो थाबैनो आलादा रायजो बा नौनोगोर सिखनाझार दुवार ओनसोल हालाम बे रायजोखौ जों मोनफिननो थांगासिनो दं बेनो जाहैबाय जोंनि नौनोगोर सिखनाझारनि जारिमिनारि आरो बे जाहैबाय नोंथांमोना जेब्लानाखि जे सालास्ताम्बा राजाया म्लेसा डाइनेस्टि गायसनखाङो बा बिनि प्रफेसरखौ लानानै राजधानि खालामनानै जेब्लानाखि 21 जन राजाफ्रा खुंखाङो थारमाने दानासुर बानासुर बान राजा मोनथैखांनायनि उनाव बे म्लेसा डाइनेस्टिखौ सालास्ताम्बा राजा गायसनखांनायनि उनाव खुंथाइ खुंखांनायनि उनाव जेब्लानाखि 10 सेन्सुरिसिम बिथांमोना खुङो 7 सेन्सुरिनिफ्राय दा बे डाइनेस्टि बायफुरखांनायनि उनाव जेब्ला मुगलफ्रा बे डाइनेस्टिखौ गाग्लोबो बिनि उनाव बुरलुंबुथुरनि साहा 1191 निफ्राय बे 12 चिफटेन्स अफ मे चिफडम्सनि जे जायफोर माने चिफटेन्सफोर दंमोन थारमाने बे बुरलुंबुथुरनि साहा बे लेखाखौ नाहि आहम नाहि नोङो कुचबिहारि कच बे लेखाखौ रावबो खुङामोन बाव गोदोनिफ्रायनो चिफटेन्सफोरनि राज सोलियोमोन दा बे चिफटेन्सफ्रानो नोंथांमोना मिथिगौ बे 18 दुवार्सखौ लानानै 12 चिफटेन्स अफ कनफेडारेसन अफ मे चिफडम्स होनो थारमाने 12 जन बिरगोन बे लेखाखौ अराय टाइम खुंबोबाय थायोमोन आरोबाव खुनु मुगलनि प्रभाब गैया आरो बे लेखायाव खुनु आहमनि प्रभाब गैयामोन जेब्लानाखि माबा मोनसे घटना जायो बिसोर 12 जन मिलायनानै बिदा फंबायनि फिसा बिसोर गासैखौबो होखारहरोमोन थारमाने बे लेखा स्वाधीन भाबैनो जोंनि 12 जन चिफटेन्सफ्रा बे लेखाखौ खुंबोयोमोन दा बिनिफ्रायनो फैयै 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 जेब्ला इंराजि मायथाइनि 1991 नौनोगोर सिखनाझारखौ लानानै बे 12 चिफटेन्सनिफ्रायनो जे नौनोगोर माने जायगा आरो बे मोनसे मा होनो थावनि आरो लोगोसे जाहैबाय सिखनाझार होननाया मोनसे जायगानि मुं दा बे 1191 आव अख्रांफा मुराद बिथाङा बे नौनोगोर डाइनेस्टिखौ गायसनो मुराद माने गोदो बर'आव मुराद होनामोन राजा होनामोन मुराद अख्रांफा माने राजावखा राजा महाराजाखौ होनो अख्रांफा दा बुंनो थाङोब्ला 850 बोसोर मिनिमाम बिनि सिगां नौनोगोर सिखनाझाराव जोंहा डाइनेस्टि दंमोन राजा दंमोन रानि दंमोन दा बियो बिथांमोननि मोनसे क्रन'ल'जि बा बंसाबुलि फैयै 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 फैनानै जोंनि नौनोगोरा सिखनाझार नौनोगोरा 1700 ख्रीष्टाब्दआव बायफ्रुयो थारमाने 1774 आव बे बिदांस्रिया जेब्ला ब्रिटिशफ्राबो ओरै दावबोयो इस्ट इन्डिया कम्पानिया दा बे समाव जे ब्रिटिश फर्सजों आरो बे बिदांस्रि मानि फर्सजों जेब्ला संकस दैयावहाय जुद्ध जायो 1773 नि उनाव दा बे समावहाय बे बिदांस्रिया मोनसे ट्रिटि होनाङो ट्रिटि माने सुक्ति होनाङो बे सुक्तिनि कन्डिसनानो जाहैबाय जे गतै नौनोगोरनि सायाव मोनसे टेक्स बहायो 1,90 लाख नोंथांमोनाबो फरायला मिथिनो हागोन बै समनि लोगोसे जाहैबाय जम दैनो मोना जुद्धआव जेननायखाय जे नौनोगोरबासिया आरो हाथियार दैनो मोनला जम माने हाथियार लोगोसे फिसा बंस गैयैखाय सांग्रेमा होनानै फिसा हिनजावखाय डक्ट्रिन अफ लेप्सनि तहत सत्य बिलुप्तिनि आयेनजों गतै नौनोगोरखौ सेना लानायनि मोनसे षड़यन्त्र ब्रिटिशफ्रा खालामो
दा बेनो जाहैबाय जोंनि नौनोगोरनि बायफ्रुजेननाय डाइनेस्टिया। बेनि उनाव ब्रिटिशफ्रा 17th सेन्चुरिनि उनाव बे नौनोगोरखौ डिभाइड एन्ड रुलनि पलिसियाव फिसा फिसा राजा गायसननानै जे टेक्सफोरखौ 1,90,00,000 लाख जे गायसननानै होजानाय बा बहायनानै होजानाय नौनोगोरनि सायाव बेखौ मोननो जुनै ब्रिटिशफ्रा फिसा फिसा बिजनी राजा, सिलिज्ला राजा, अभयापुरी राजा, गौरीपुर राजा बेबादि खालामनायसै। दा बे रोखोमै नौनोगोरखौ हामेशानि जुनै सिफायजोबनो बा नोङो डाइनेस्टिखौ फोजोबनायनि मोनसे षड़यन्त्रजों जेन' बे लेखानि सासनखौ ब्रिटिशफ्रा अराय टाइम मोनबाय थायो बे रोखोमै जोंखौ षड़यन्त्र खालामनानै बै टाइमाव जे जोंनि मुराद अख्रांफा गायसननाय जे नौनोगोर सिखनाजार बे हादोरखौ सेनानै लायो आरो परबर्ती समायाव सिखोना जोहोलावनि जे बंश बा नोङो बिदांस्रिनि जे बंश बियो फैयै फैनानै दिनैहाय जोंनि मोगथाङाव रानि राजकुमारी दैमारिया दिनै बिनि लेगेसिया दङ। लोगोसे जाहैबाय जोंनावहाय आरोबाव गोबांथार माने लेगेसिफोर दङ जेखौ जोङो परबर्ती समायाव सुप्रिम कर्टआव जों प्रडिउस खालामहैगोन। दा बिथांनि बंश फिरि 12 फिरिनि उनाव जे श्रीमा बा बिदांस्रिनि फिसौ बियो जोंनाव दङ। दा बिथाङानो नौनोगोर सिखनाजार दुवार ओनसोलखौ लानानै मोनसे सुप्रिम कर्टआव क्लेम खालामगोन जे जोंनि हा जोंनि डाइनेस्टिनि हामोन बेखौ मोनफिननो जुनै जोङो सुप्रिम कर्टआव जायनि जुनै केस होनो थांगासिनो दं। लोगोसे गथै जातीय दल संगठन बा बिभिन्न दल संगठना जों लोगोसे सापर्ट होगोन। थारमाने बिथांनि टाइटेला जाहैबाय जिलिदुवार राजकुमारी रानी दैमारि बिसोरनि बंशफोरखौ जिलिदुवार होनोमोन। दा जिलिदुवार माने दुवार ओनसोलनि दरखं बे बेंग्राफोरनि जायफोर मेन 18 दुवारजों लोगोसे सदिया फ्रन्टियार ट्रेक लादाख दुवार 2024 डिसेम्बर जिलिदुवार मासनि आरो बिसोरनि उइन्टार सेसन पार्लामेन्टारि दिनैसिम दङ 7था गोदान रायजो जानो थांगासिनो दं। जायनि जुनै जोंना दुवार सालामजोंबो मालायनि रायजो दुवार वारनि दानो नागिरनाय समावनो मुरामुरि मालायनि ओंखाम खुरना होनो आफ्टार इन्डिपेन्डेन्सनि ट्रिटि टाइमाव जोंबो ग्रोब सहैजि जायखौ होनो सहैनानै बेहाय रोखा लिरनाय दङ बे हायाव जुदि माबाफोर आरो जोङो 100% जुदि डिसपिउट एराइज जायोब्ला बहाय भबिष्यतआ भुटान आरो भारतजों सरकारजों सावरायनानै बा जाय जों दिनै हा बिबाय डिसपिउट एराइज जाबाय जों रायलायनानै त्रिपाक्षिक रायलायनानै बे हालामनि सायाव समाधानखौ खालामनाय होनाय जागोन होननानै लिरनाय दङ। लोगोसे बे हाया भुटाननि नङा जों स्पष्ट भाबै होनगोन भुटाननि हाया 32 स्कुवार किल'मिटारल'मोन। बेखौ 1949आव घुरायफिनना हरनाय जादों जवाहरलाल नेहरू मोना। थारमाने देवथां दावांगिरिया जेब्ला 1864-65नि जुद्धआव बे एलेखाखौ ब्रिटिशआ भुटाननि टेरिटरियाव हाबनानै बांसिन एलेखाखौ सेहैनो हायो। भुटियाफ्रा खारबाय दा बेखौ बिबाय थाफिनोमोन बिसोरो। मानसिफ्रा होनो जोंनि मिसकनसेप्ट गोरों गोराफ्रा होनो गासिबो बले भुटाननि गोजामोन। भुटाननि हाखौथ' गथाय हरफिनबाय 1949आव गथाय हरफिनदों। दा बे बाखिया थानाय 50,000 स्कुवार किल'मिटारा सोरनि हा आरो नोंथांमोना नायनो हागोन ट्रिटि जे 28 आगस्ट 1949आव कुचबिहारआ भारतजों मार्जार जादों। कान्चन प्रभा देबिया जादों 1949आव। गपिनाथ बरदलैनि नेतृत्वआव 1947नि उनाव 1949आव सामिल जादों। होमब्ला बे हालामखौ मानो सोनो हायाखै? बे हालामा जाहैबाय जोंना 8 आगस्ट 1949आव आलादा भाबै दार्जिलिंआवसो एग्रिमेन्ट जानानै हाबदों। होमब्ला बे स्पष्ट बे हाया आसामनि नङा, बे हाया कुचबिहारनि नङा, बे हाया भुटाननि नङा, बे हाया सिक्किमनिबो नङा। बे हाया जाबाय नौनोगोर सिखनाजारनि दुवार्स 18 दुवार्सजों इनक्लुडिं जे दुवार ओनसोल नौनोगोर सिखनाजार प्रदेशनि हा जिखौनाखि जों मोननो परबर्ती टाइमाव सुप्रिम कर्टआव थांगासिनो दङ आरो जोंनि रायजो मोननाया खाथिसै होननानै रायजो राजाफोरखौ जोङो दिनै 100% जोङो आश्वास होदों। मानोना जों मिथिगौ बे ट्रिटियानो साफिसियेन्ट। लोगोसे जोंना जारिमिनबो थाबावबाय। दा बिनि अनगा जेबो राहा लामा गैला बर'फोरनाव। जुदि न'खर रायजो आलादा रायजो नांथारगौब्ला बे मोनसेल' लामासै। बेजोंनो ज' जोङो गणतान्त्रिक प्रक्रियाजों गान्धीजिनि नितिजों थांनानै जोङो जोंनि डिमान्डफोरखौ साब्यस्त खालामगोन आरो गोख्रैनो जों खोनानाय मथेब्ला 2024नि डिसेम्बर मासनि उइन्टार सेसन पार्लामेन्टारि बर्डआव 7था गोदान रायजो जानो थांगासिनो दं। जायनि जुनै जों होनदों जोंबो मालायनि रायजो दानो नागिरनाय समावनो मुरामुरि मालायनो ओंखाम खुरना होनो गावनि फिसाफोरनो ओंखाम खुरनो होनाय टाइमाव जोंबो ग्रोब सहैनानै जोंबो मोनजाफागोनखौ जोङो
रायजो राजानो फोरमायदों आरो जोङो 100% जों देरहागोन आरो जोंनि भबिष्यतआ मोजां आरो रायजो मोननाया खाथां। धन्यबाद।